हेलो फ्रेंड्स, वेलकाम टू माय चैनल। आशा खालामबाय नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे दुखुनांथाव खौरां शेयार खालामनो नागिरदों। जोंहा बिजनीनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि सुलिखा बसुमतारीनि फिसाय रन्जन मुसाहारि बिथाङा बे बुहुमाव गैलिया। बिथाङा मैया 27 जानुवारि 2022 आव रुंसारि जानानै थांबाय। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। बिथाङा बिजनी बान्द'प हायार सेकेन्डारिनि फोरोंगिरिमोन। जाहाथे बिथांनि जिउआ सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैयो, आं बेखौ मिजिंथिबाय। नोंनि जिउआ बेसेबा दुखुथिया, खाफालाव लिरखानाय